खुलुमबाय होनदो। दे। बांगे बांगे। खुलुमबाय रायजोफोर, दे दे। आया, माखौ खुलुमबाय होननो? खुलुमबाय होन दे, खुलुमहर, खुलुमबाय रायजोफोर होन दे। वा। ओइ, नुदोंना सालखि, नों होनफैलै। खुलुमबायलै रायजोफोर होन दे। मा खेला जाब जाब खालामनो। हेद, जाद जाद नङा दे, खुलुमबाय रायजोफोर होन दे, फैलायबाय रायजोफोर होन दे, नै बर'आ फैलायबाय होन दे, देलै। खेला मा फावथिना फावथिना खालामोलै नोङो फायबा फायनानै। लोगोफोर, नै जोंहानि आदै दादै गोरान दे, खुलुमबाय होनलाय। माखौ खुलुमबाय होननो? ओइयाव लोगोफोर दोंसोयो दे। दोङो, मायावबा दोङो। देलाय दे, खुलुमबाय रायजोफोर होन। खुलुमबाय रायजोफोर। आखाया ओरै खालामबाय, ओरै खालाम, खुलुमबाय खालाम दे। थोद थोद, नों दिगदार दिगदार खालामोलै होनो। देलै। मानो नांगौलै? ए, खुलुमबाय होन, इयाव खुलुमबाय होन। खुलुमबाय होनबायनो, दा मा होनबावनांगौ? थै, फालथुलै मानसिफ्रा, दे खुलुमबाय होन, खुलुमबाय रायजोफोर दे। नोंनि नामा मा खिथा दे, देलै खुलुमबाय होन, खुलुमबाय होननायखौनो नोङो लाजिबाय। माखौ लाजिनांगौ, मानो नांगौ? नैयाव नैयाव। हा? नैयाव लोगोफोर दोंसोयो। दोङो। जाम्बा जाम्बा रायलायहरनोबो रोङा नोङो, बोरै जानो बिदिब्लाय, बोरै जानो? र' खेला। देलै। होनलै। दे खुलुमबाय होन, खुलुमबाय होन। ओइ, सालखिखौ खामायथार। दे ब्रा। होनबायानो दखन खुलुमबाय होनना। गामि दे, देलै। दे दे दे। दे खुलुमबाय रायजोफोर होन दे। दे। खुलुमबाय रायजोफोर। जाबाय दे, थांदो थांदो। दे रायलायबाय दे, माब्रै दं लोगोफोरखौ? नांला। सोङालासिनो। नांला। ओइ, थांदो थांदो दे, आं हिसाबा हामा मोनगोन दै। ओइ दे, मा रायलायनोलै? बिराद मोजांथार जोंहानि आदैया दे, आदैसो होनबावदां नोंखौ दे। मा खालामनो इसोरलाय लोगोफोरालाय? रायलायगोन आरो नोंदो दे। रायलायनाङा होमबा? जाबाय दे, नांला। देलै दे। मा रायलायनो, आं रायलायनो गैयाबा। मा रायलायनो, खबरफोरा मा रखम सोंनाया होमबा नों? खबरालाय मा, जानायनि लोंनायनि गासै खबर थायो, मा दे, दे। मैगं। दे मोजां मोजां। माबोरै? अ दे, मोजां रायलायसुन दे सुन, मा रखम जागोन जाखाबायलै। बिदिबा नोंजोंलाय मा रखम जागोन बिदिबा, नों रायलायनो रोङाबा, नों लोगोफोरजों फेबासो रायलायनो रोंगोन नोङो। दाख्लैनि गाना रोजाबसुन दाख्लैनिया। रोजाबलिया आं। दे। गैला। लाइजाम नङा बियो होननानै दुखुनि मोदैसो दे। नोंसोर रेकर्डिं खालामना लाया आरो मा बुंनो आं। दे, लाइजाम नङा बियो दे दे दे। जालिया जालिया, गैला ओ कमलि। दे ब्रा, दे। साहा फुदुंना होलायलै नो। काम गैयालै जोंहानि नांलिया। आदैया। नांलिया। खामानि गैया। दे जोंहानि दा आरो मा खबर बाबु? लाइजाम मानो नङा खबरा? बियो नै जोंहानि बाबुआ दासो सेंग्रा जादो, बोरायथारबाय बेस्राया, गोजांना गोजांनानै दोङो आरो मा भाजा एवदोलै? हाबना नायनो र' हाबनो मोनगौमोन नालै। मानो मोना? हा मोन नै जोंहानि मादैया नैया मा एवसोदो नायनि र', भाजा एवदो लोगोफोर, नै दाउ बेदरसो ना मासो, ओइ आलु बरिया एवदो, आलु नै मटर आलु नै। जोंहानि मादैया नै बुरैथारबाय, नै बुरैथार नै। नै आरो मटर नि खाथिया सेरेब लोंनो मटर नागिरबाय, मटर गोरान। ओइ साहा लाल साहा नै भाजा एरबाय आंनि लोगोफोर, बरिया गोथाव जादों। लाल साहानि गरम गरम लोंलायनोसै। नै बाबुआ जोंनिया बोरै लाथा एम्फौ बोरै नै लोगोफोर, इखो मा होनोलै? लाथा एम्फौ, लाथा लाथा होनोना? कमेन्ट बक्सआव बुंसन लोगोफोर, मा बुङो इखो? जायोना जाया नोंथांमोना लाथा एम्फौ? इयोलाय मा आरो दाउदिस' दाउदिनि दाउदि। देलाय दे गान रोजाबलायसो जोंनिया, दे दे गान रोजाबलाय। रोजाबलिया रोजाबलिया। लाइजाम नङा बियो दुखुनि मोदैसो। दाख्लैनि गानालाय। दिगदार मोनबायलै आं। बेसेबां मानसिफोरा नाङा नाङा। नोंखौ माबादो बुंहरदो लोगोफ्रा। नाङा, नाङा। बरिया गाना मोजां जादो आदैनिया होनदो दे। बहुत मानसि नायबाय दे। बहुत मानसिया नायदो, 1000 माबासो 1 मिलियन, 1 मिलियन थांदों नोंनि गाना। लोगोफोर, नैबे आदैयानो रोजाबदोंमोन लाइजाम नङा बे दुखुनि मोदैसो होननाया। बेनो। बिथाङा बेनो गायकआ। मोजां नायनालाय। माबायाव इउटुबावनो एगारना होदोंमोन, नायबानो जाबाय। मोजाङै नाय। साखा लोंसा। नोंबो नुवाखै नुदों? इसा। नै नै बाबुआबो दोङो नै। सान्थिया ओइ खामफ्लाय फैयामोनलै। नै साया लोंदो दा साहाया। बहा हांदोंमोन? लाल साह, लाल साह लोंदो दिनै। हा। दिनै जौ खान्दैबारि। जौ गोरान गैयिनि हा माना माना थांदों। लाल साहखौनो लोंनांबाय बर'आ नै। दखानिसो। लोगोफोर, लाल साहखौनो लोंनांबाय। दखानिसो लाल साहा। नैया। न'नि नङा। दिनै जौ गोरान मोनलोङाखै जोंहानि आदैया, ओंखाय दद्रद्रथार नङाबा बोरैबा बोरैबा होख्लायखायोलै लाइजाम नङा बे होननाया। थिगानो थिगानो। बेनो आरो नै खासे बर'आ माथि खारदो आरो नों माथि खारदो हा? नै खासेयाबो लाइजाम नङा होननाया नोंमोन दाख्लैनिया। लाना फै लोंना हा। लाइजामनि राव बर'आ। खामफ्लाय फैयामोनलै खासे मोनाखैनो। माखासे। खासे। देलाय होसन दे हो। नाङा दे। गानखौ होबावसन। दायो। गोदान मोनसे। मानो बे रखम नों मानसिया नों आंखौनो इमान नायनो बाथारदो नामालै? अनमारालै आंखौ अनमारा अनमारा। नांलिया नांलिया नांलिया। मार नायनो बाथारो मानसिया। नांलिया। कापसे होफायसं, कापसे होफाय। नाङा कापसेबाबो। जौ गोरान। कापसे कापसे जेबो खालामनो हाया आंखौ। जौ गोरानबाबो। मथा मथि दा गैयाबाबो। जौ गिसि जौ गिसि। गंनै। गंसे नांथारगोन, होमबासो लड खालामनो हागोन खोमा बाङाय आं। नंगौना नङालै? नोंगौ, नायबायल' थानो। दालाय दिनै मा खामानि मावनाय नों? मा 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 मावनो? मा खामानि मावनाय? हा रोगादो। औवा दानदो। ओमफ्राय? ओमफ्राय मा खालामनो, बेनो आरो खामानिया औवा दाननाय हा ओइथिं खासे रोगानाय दोङो नै। औवा रोगानाय। बर'आ माब्रै बाबु? दे खुलुमबाय खुलुमबाय रायजोफोर, खुलुमबाय दे दे खुलुमहर दे दे। बुङालै। देलाय। थांबाय फैबाय। नोंसोर फेमास जासिगोन ना? फेमास जासिगोन, फेमास दे। दे। नुजाफेरनो मोनाखैमोन नोंसोरो। बाबु आं खिथिदो दे। दा नों रायजोजों नुजाबायना नोंसोरो ससियेल मिडियाआव। नुजोबथारबाय। मालै थोद लायना। लाखि र'। नोंनि सेराव सोर सोर सेरेब लोंगोन बेयाव? ओइलाय फंबाय फैदो ना। बिनो सेरेब होगोन मोलों मारसिगोन नंदों आरो दिनै जौ गोरानखौ बा बोरै जादों इनि नायसन नायसन। थांनांगोन आंदो आं हारसिं थां लाया थां। थांखाना थांना थांना जौ गोरान मोलों मारसिगोन ना बोरै जादों नुवाखै इनि। सोरानिउ। नायलाय नायलाय मारै सोंफ्लासोदो। दस लाङा। मार बोदि मानसिया। हैद, मेगन हामा जायोलै हरमान ना आंनो हायोबा 3000सो फैसा। ओइनि नुद मोलों मारसिगोन इ इनाखाय जामारदि बाजेटनो बा। आं होफैफिनगोन। मोलों मारसिगोन इ। मास मोनसेनि उनावनो। मा मोनसे आं नरसन बाबु 20,000सो। 20,000 ओइनो दाहाय। मोलों मारसिनामादोनि लोगोफोर नायसं। 10,000 हरदोंमोननो सानना हैबाय थांबाय 60,000 रग। खनसे मोजां। 60,000। मा साथि दे मोजां रायलायसन। हैद आखाइफोरखौ ओरै खामलै। ओरै खामसन ओरै खाम। सिन्था नांदो। ओरै खाम। 60,000। ओरै खाम आखाइखौ। रग रग हरनांबाय दा। दे मुवा हरदो 60,000खौ। होनो गोनांनो होनांबाय। सोरनो होदो? बिदिनो 10,000 हैबाय दाखालि। हैद। जाम्बा हरदोंमोन। आं बिनायावबा हरालै आंनोबा। गैया। नै नो लोंनो लों। नाङा लोंला। लों। उमहो। लों। लोंलालै आं। लों। सेरेब लोंगोन। सेरेब लोंनो फायदो बि। लोंलां। सेरेब लोङाबा थैगोन नामा? होम? मटरदो। सेरेब लोङाबा थैगोन नामा? थां होम? अ। सेरेब लोङाबा थैगोन? होम? नोंसोर बिदि आजार जानो मोनबा आरो ताग्रा जाबावगौमोन। मा जादिलै मुलि टांखि सारनो मोनदों नों जों रखम। ए भगबान आंखौ मा दे। बुंदों नोङो मुलै मा जानाय? बेखौ मा मुलि, मा बानो मुलि? सारनाय स्प्राय। दे स्प्राइट दे देसन खनसे रोजाब। मा मावाखैलै आं। आं 10 थाखा होलांगोनलै नोंनो दा। जिबनाव मा मावाखै आं। जौ आंखौ गोराननि। सिखायनो बाखि गैला जेबो। जौ गोराननि 10 थाखा होगोन दे। आं दिहुनखानांगौ। मावगोन फाटां फिटां जानांगौ गासै। दिहुनखानांगौ। हा? 10 थाखाखौ। नाङा आंनो। दाख्लैनि शिब फुजानिया मा सानांनाय? नांदो। शिब फुजानियालै। मा नांनो? शिब फुजायाव गोगोम लागायथारदोंमोन दाख्लैनिया बा बोरैबा जादोलै लोगोफोर। सब घन्टा बारदों माबोरै खबरफोरा दा बागान बुगाननि थांगोन दे हासार होनांगौबा थांगोन मेसिन मुलि मेडिसिन होनांगौबा थांगोन। बोरै मुखार खायसेया बाबुआ। लाइमाननो थांदो रलै बाबुआ। थांसिनानो जोङो न'आव। थांबाथाय आं हारसिङै लोंबाय हासिगोन। बा हारसिं मोनलोंनायखौ नायमारो गान द' खनबाय बेसां थानानै देन्जार लांदो। मानसिया। लानो थांखादो। जौ गोरानखौनो लोङाबा थानो हाया नामालै? मा दोंमारो मा दोंमारो आसलथे होम मा दोंमारोलै जौ गोरान लोङालासे थासं मोदोमा ताग्रा जागोन। लोंबाबो बाग्रा। ताग्रा जागोन ना? मानसियानो फाग्ला। दाख्लैबो नै आथिंखौ दोलाबोना लादो बोरैलै? गैला दे। माथिंमोनलै माथिंमोनलै? गैलालै। आथिं दोलाबनाया। गैला। बोरै नै। गैला बोरै? लै, दाखालि बोरै? गोलैनायाव जादों। नै नैयाव नैयाव नै लोंनायनि मजालै इफोरो लोंनायनि मजा नै लोगोफोर नै नै बाराद्राय उखुना खुगाया जार गथ' कापसेब जाया कापसेब जाया। आरो नै नैथिब दोङो। गैला दे। नैजा। जेरावबो गैला। नैथि दोङोमोनलै बोरैलै? गैलालै। बोरै? हामजोब्बाय। आरो नै खावलायाबो थांदो नैथि नैथि नै नै। नै थांदो। साल थांदो आल्ला। हामजोब्बाय। लोंबोन' आरो लोंबोन'। मालाबाबो इदि उथसोनाय गैलिया। लोंबोन'। अ। लोङालासि थास'नाय बडि जानै नैथि दालाबलांदो नैथि नैथि नै दाबो सिना दोङो नै। नै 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 गोरान जाबाय नै। गोलाबाखै। नै गालावनो नै। सुगाबाय नोंनि। मजा लोंनायनि बाबु। सुगाजोब्बाय लोंदोसो। ओ बाबु लोंनायनि मजा। मा मा ओंख्रि संदोंलै मोननै रजाखाय मोनथाम? गजा बाबनि मजा होनबाय नामा? नोंसानिया नानि आब'आ फन खालामबाय हादो। दे हर दिनै। दे नैयावनो रायलायसिनाय नानि आब'दो। अमा बुथारनो होनदोंमोन हरलाय हरलाय। दे नानियाव खिथु सोंहरामाय नोङो। नानिया। दे सोंहरसं। ओइ सोङा। नैयाव सों नैयाव। आं मोना। खिथाखागोन नोंखौ हा। खिथाया। दे देलाय। दायो रायलायगोन आं। मिसा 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 नैया। लोङाबाथाय नैफोरबायदि थायो लोंबाथाय रोनावबाय थायो रोनावबाय थायो रोनावबाय थायो लोंबाथाय। सानसे मालाबा देखायना होगौ र' आरो लोंबाथाय। आंखौ मोना माथो नोङो बिदि टाइमाव। थांगौ र' आं गाबोन समनिया नोंसोरनिथिं नों थांबाथाय। आं खनिबारि मोनहैसिगोन। हनिबारनि उनाव आं थांगोन ना आरो। गुवा जोबनांगौ खुन्था गायहैनांगौ। देखायना होगोन आं नोंखौ। बोरै जायो लोंबा। आंहा मिथिखायो रामपाग्लासो होनखायो। मा बुङो मा बुङो? रामपाग्ला। राम फाग्ला राम बोरै रामा मायाव दोङो? रामपाग्ला होनखायो। मायाव दंलै रामा नायनि बोरो मानसि। राम फाग्ला। नै खासेया बाबुआ मिनिबाय थादों नै बाथोन देदो बाथोन। रामा दंफां मस्ला। बार' मस्लालै। जागोन ना जाया नोंसोर पासफुरन। नोंथांमोना? जोब्बाय खामानिया जोंना थिमफ्लियाव। खैदिनसो? थाङाखै थांथाराखै जाबाय। मा मा खामानिया मा बेराफोरनि ना?